लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय नै जोङो दिनै दुब्लियाव सान्दुं गोसा बरहायाव दों सानसु सांग्राव ना सारनो फैदों नोगोर मेंबाय आं हां थोनो थोनो मानो होनबा नै आङो ना सारनायनि थाखाय बे दैखौ थेहैदों नै माबासो नालाय मा होनो बिदिखौ बोहैग्रा जाम्फै ओरै थेहैजोब्बाय आं खदालजों बैसिम ओरै थेयै थेयै सारसै लोगोफोरनि ना मोनथावथाव हाग्राग्रा ना ओमफ्राय नै जोङो बिजावजालि सानैजों मावा गोरलैबाबो लागोन लोगोफोर गारनायाव गैया नै दै थेनायाव माफा मानै मोनबाय दाबायदिनि नायालाय गोरलै जोबखासैना दे होख्लायदो गोलोमनायखौ मेंनायखौ दोनथ'नाब्लाबो जों दिनै ना लांखाथारगोन होननानै फैखाथारदों आरो एकदम लांखाथारगोन जोङो अब्ला लोगोफोरजों सारगोसै बिदि भिडिअ बानायबाय थाबाथ' टाइमानो थांगौलायगोन आरो फिसाजोआ गारबोदों दा गाबबा ओंखायनो सारगोसै आङो नै दा सारनानै हमबाय एसे भिडिअ लानोसैलाय लोगोफोर आंहा मालायफोर बायदि भिडिअ लालाबाय थानो टाइम गैया ओंखायनो भिडिअखौनो लाबोबाय थानाय जाला आङो ना सारबाय बायनानै नै लोगोफोर भिडिअखौनो लानोनो बावगुलायबाय आङो नै जोङो नाखौ नै इसिनि बुरजा मोनखाबाय नै नायनोबा लोगोफोर खबाइ गैयाना जोंनाव हनै नाया नोगोर बुरजा जाबाय ओमफ्राय खबाइ गैया नालाय मना नालाय एसेल' नुयो ना लोगो नै आंनाथ' बस्थाया नायजाला नालाय नै हाब्रुआ नायजाला बस्थाया मालाय बेहा लेथ्रा जाया नै साफा ओमफ्राय मासेबा लेथ्रा नालाय थानोनो समायला सानै जोङो नै लोगोफोर जोङो सारै सारै हनै लास्टखौ मोनथारनोसै लोगोफोर जों नोगोर बोलो होहाबनानै सारखाबाय सानैबो दसेखौनो जिराया जोङो सारगुबायनानै फिसाजो बिबौजों फिसौजोजों हनै बैहाय गाबदों दा बै बिफां नुनाया गिदिर गिदिर लोगोफोर बेहायनो बिबौ फिसौ दंफैयो गाबदों दां फिसाजोआ नागिरदों अन्थाव बाथाव साथाबो लाबाखै ओमफ्राय नै ड्रेसा माबायदि लेथ्रा जाखो बिदिजों बोरै बामनांगोन आं सारनायखौ एसे नायनोबा लोगोफोर भिडिअखौनो लानो बावलायदों नालाय एसे लाथोंसो जायगाया एसे नायनो नै जिराय जालाय लायोहाय जोंना मावायानो मावा साफा मावा नोगोर मावा दङ लोगोफोर मावायानो मावा दहायनो बांसिन दंमोन नाया हो जोबखाबाय नालाय दा बारा माबाला दैया फैयासैहाय खोमा मानो साथा लाबाखै हा मामि आयु खर' सोमावनाया मानो साथा लाबाखै हा मानो फैनांगौ जों थांखासिगौमोन मानो फैनांगौ साथाया बोरो बिमाखौ नुनाय लोगो लोगो जा खुसि जादों नामा मा होननानै नै सना आं लेथ्रा नांजोब्बाय आं लेथ्रा नांजोब्बाय मामि नानाया मोनायाव दं नायलाय मोनायाव दं नानाया नायदो जाया नुवाखै लेथ्राखौ एथ' लेथ्रा ओंखारबावला मुगैयो बियो बिरादनो नायलाय मा नानाया बुरजा ओमफ्राय ओंखारा नायनो मा नायबावनांगौ सना जिउआनो फिथर गावदाय दा न'आव थांनानै बासिनोसै मोनायावसो नालाय जारला जेरैबो जारला महा जारला नुहरबाय मबाइल आखाइया दै गोजा दा मा मोनजादों बाल आंनि फिटखौ जाना दोनजोबदोंना नोंसोरो मा जादों ओंखाम जाखांबाय हा ओइदा माया आइला हा बोरो मा जादों हालाय नै मा जाखांबाय मा लाना लाबाय फैदो थांसै
fैदो दै लामायाव ना थैलायलायदों बेखौ खना लाबाय जा ओइ लानाङा होमबालाय गानदो मुलि खोन्दायाबो मिथिनाय फैदो डाइरेक्ट न'आव फैदो जानो दुदु फैबाय बे अबस्था गैला मानसिनि मेंगुजोबलायबाय फिसाजोखौ थगाय दोननायखाय थगायलांनो हादों गोबाव सानसेबाबो गालांनो हागोन न'आव थाबा बिमा फिसाजोआव थाबाबो दुदु जानो बिदि नालाय दुदुआ ग'खौ फुनदों माबा मावजि खि फुनदों बोरमा खि फुनदों होननानै थगाय दोनजायो आंजों ओंखायनो दा बहाबा थांबा गालांबा थादावग्रा जाबाय बिदिनो थगायनांगौ गथ'फोरखौ ना थगायदावबासो माबादावबासो हायोथ'ना नङाबा हानो नागिरा लान्था जायो आयो आंनाव फिसा मैगं हानो रोंदों माबायदि हादों नों मैगंखौ नाय नों मैगं हानायखौ नायना सेस दानग्लिजोब्बाय बिदि हायो मैगंखौ आयौ हाखांबाय